गिबियावनो आङो आंनि गोसो मैखुननिफ्राय जोंनि आफा इसोरखौ आरो आइ मारियाखौ आरो जोंनि ब्रादार दैमालु आरो जोंनि गासैबो बेयाव नुजाथिफैनो हानाय बिब' बिनानाव बिमा बिफा बिदा फंबायफोर गासैखौबो आङो जिसुनि मुङै आङो अननाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जय जिसु। दिनै आंनि टेस्टिमनि होनो साननाया बेनोदि माने आंहा बे टेस्टिमनि होनायाव आंहा गोसोआव जोबोद गुद गुद मोनबाय थादों। बे टेस्टिमनिखौ जुदि आङो होआब्ला आङो लाखोमानाय जागोन होननानै आङो सानबाय थादों। मानोना आङो फेब्रुवारि मार्चनिफ्राय आङो बे 9 मासनि हाबाफारिखौ आंनि न'खरनि थाखाय आंनि गथ'फोरनि थाखाय आंनि थाखाय आङो बे नबिनाखौ आङो सुरुआत खालामदों। आङो गोदोआवबो बेबायदिनो आङो सुरुआत खालामनानै गोबां फिथाइफोरखौ आङो मोनबोदों। बेबायदिनो आङो दिनैबो बे बोसोराव आङो फेब्रुवारिनि मार्चनिफ्रायनो आङो बे नबिनाखौ आङो दान खनफ्रोमबो आङो बेयाव आङो बिस'नो गाबस'नो थाखाय आइ मारियानाव आङो फोरमायनो थाखाय बेयाव आङो बे ब्रादार दैमालुजों लोगोसे आरो गासैबो रायजो राजाफोरजों लोगोसे आङो बेयावहाय नुजाथिफैनो हानायखाय आङो जोबोद हामबायहोयो। बे गासैबो जोंनि आइ मारियानि अननायनि गेजेरजोंसो आङो बेफोरबायदि दुखु सुखुनि गेजेरजों आङो नुजाथिफैनो हादों। आंनि थांखिया बेनोमोनदि आंनि जिउआव आं माब्लाबाबो आं सानफेराखैमोन। आंनि थांखि फार्स्ट गथायनाय थांखिया बेनोमोन आंनि फिसाजो गिदिरा BA कमप्लिट जानायनि थाखाय आङो बे थांखिखौ आङो लाग्रोदोंमोन। दायो बे आंनि फिसाजोआ बे BA खौहाय लिरखांबाय। बे BA लिरनायनि सिगांनो जेब्ला एप्रिल मासाव जोंहा 13 थारिखआव आङो फैनायाव हरखाबैनो जोंनि आइ मारिया आंनि थाखोमानाय माखासे बेमारफोरखौ नुजाथि होबाय। बिनि सिगां आङो मिथियामोन आंनि जिउआवदि बेबायदि बेमारा थाखोमानानै दं। जाय बेमारा अपारेशननि गेजेरजों दिनै अन्थाइ जानाया आङो अपारेशननि गेजेरजों सोखाजानायखौ मोनबाय। जेब्ला बे बेमारखौ मोननायजों लोगोसे आंनि फिसाजोनि एग्जामाबो सप्तासेल'सैमोन फाइनाल एग्जाम जानो आङो बिराद दुखुआव गोग्लैदोंमोन। माने बे फिसाजोनि एग्जाम जोब्बासो आङो अपारेशन खालामनो होननानै नाथाय डक्टरफ्रा गोख्रैनो बेखौ अपारेशन खालामनांगौ नङाब्ला मानसिखौ लाखिनो हानाय नङा होननायलाय आङो गोख्रैनो डक्टरजों मोजां अपारेशन खालामजानानै न'आव फैफिननानै आंनि फिसाजोआबो बियो जेने थेने आंखौ सप्तासे आबाद लानानै बे फिसाया फरायनो सम मोनाखै। सानथामनि उनावनो बिनि एग्जामा जाबाय आरो बेजों लोगोसे आंजों लोगोसे आरो आंनि फिसाजो गेजेराबो गोब्राबथार आंजों समान समान लोमजाबाय थादोंमोन। बे लोमजानायावबो ओरैबायदि जोङो बिमा फिसा खनसेनो जोंखौ हस्पिटालाव लांनानै गोबांथार जोंखौ डक्टरफोरनि सिकित्सानि गेजेरजों जोंखौ दिनै बेसेबांनि सुखु गोजोनाव दुखुनिफ्राय सुखुआव सोलायबाय। जाय जोङो आसा मिजिं खालामनानै आइ मारियानाव आङो अपारेशन खालामजानायनि सिगां आंनि रायजो राजाफोरखौ गामिनिफोरखौ माने आं गामिखौबो खिथानो बावदों नङा होमबा। दासो गामिनि होननायाव आङो गोसोआव फैबाय। आङो बाटासपुर पारेसनिफ्राय फैदों। आंनि मुङा टेरेसा मोसाहारि आरो दा गामिनि हिसाबैसो आङो गोसोआव फैबाय नङाबा आङो बेखौबो नोंथांमोननो आंनि थंफोरखौ खिथानो बावदोंमोन। गामिनि रायजो राजा मण्डलिनि आइ आफामोनखौ आङो लिंहरनानै आङो आर'ज लादों। मानोना आंनि बे अपारेशनाव मोजाङैनो जोङो साक्सेस जानाय बायदि इसोरनाव आर'ज खालामनानै लाग्रोदों। बिनि उनावसो आङो अपारेशनाव थांगोन होननानै। थिग बेबायदिनो लोगो लोगो अखानायै जेब्ला जों हस्पिटालाव थांबाय बेबायदिनो डक्टरफ्राबो मोजां सिकित्सा लानानै आंखौहाय जेब्ला न'आव फैबाय अब्ला जोंहा मे मासनि 5 थारिखआव आंखौ अपारेशन खालामदों। आङो मे मासाव नोंथांमोनजों आङो लोगो लाफैनो हायाखैमोन। अब्लाबो आङो गामिनि रायजो राजाफोरखौ आङो 13 थारिखनि मुङै नबिनाखौ दोनथ'नानै आङो आंनि 13 थारिखखौ आङो बेबायदि आङो आसखान्दा खालामा होनानै रायजो राजाफोरनाव आं आहुति खालामनानै 13 थारिखखौ आङो बेयावनो आंनि थाखाय बिबाय गाबबाय आइ मारियानियाव। दा बेजों लोगोसे आङो दिनै गोबांथार
सोखाजानायखौ मोनबाय आरो मोनसे थालांबावदों जे समाव आंनि उदै सानाया बारा जादोंमोन बे समाव आङो आगै आलफनसानि बिबारखौ लांदोंमोन बे समाव आङो मा खालामगोन मा मागोन अपारेशननि सिगां आङो बे बिबारखौ आङो दैयाव सोमनानैबो लोंदोंमोन आरो आसिसफोरजों थाव आसिसफोरजों फुनख्लायनानैबो लादोंमोन बेनि उनावसो गोब्राबथार आंनि सानायफ्रा नुजाथारजोबदों दा बेबायदि सोमोगोनां मावनायाव दिनै आंहा गोबांसिन फोथायनायाव दङ बेजों लोगोसेनो आरोबाव बेबायदिनो सोखाजानायखौ मोनखांनायनि उनावबो मे मासाव जेब्ला थांखांबाय जुन मासाव थांनाय मासना जुन मासाव आङो आंनि बे गारायखौ लानानै आङो जेरैखि जायाबाबो आङो जेने थेने फैबाय बेयाव फैनानै जेब्ला आङो बे गाराया हामाखैनोमोन अब्ला आङो दै गुसुआव गरमथारखाय दुगैनायलाय आंनि गाराया मोनलेबाय थादोंमोन मुलि जाबाबो हामाखैमोन अब्ला आङो माब्ला 13 थारिख सफैगोन जेने थेने आङो थांनानैबाबो आङो आर'ज खालामहैगोन आइमारानियाव हेफाजाब बिहैगोन जेब्ला आङो 13 थारिखआव थांनानै आर'ज खालामगोन अब्लानो आंनि बे राननो रोङै गाराया रानथारनांगोन होननानै आङो मिजिं खालामनानै थाबाय थादोंमोन आरो आंनि मोदोमा आगदाथिंजाय खावसे बुनायबो जाबायमोन मानो होनबा दै गुसुआव आङो दुगैनायनि गेजेरजोंनो मोदोमाबो बुबाय बेनिखायनो आङो 13 थारिखआव आंनि माखासे जोंना बिमाफोर बिब'फोर जोङो 7-6 जनसो दङ फैबाय थाग्रा बिसोरजों लोगो लानानै आंखौ बिसोरबो लासै लासै लाबोबाय बिनिफ्राय जेला आर'ज खालामनायाव आङो लाइन जानानै लासै लासै फैनानै आङो बिजाबाय अखानायैनिफ्रायनो आंनि गाराया मुलिबो जाखायासै आं बेजोंनो आङो सोखाजानायखौ मोनगोन होननानै आङो जायखौ आङो मिजिं थिनानै फैदों आफा इसोरा आइमारिया आंखौ हेफाजाब होबाय जाहा ब्रादार दैमालुआ ओइदिनखालि बिराद गोबांथार खस्थ'मोन जिरायनानैबाबो बिनानै होदोंमोन बेयाव आं आदाखौ बुंदों आदा ब्रादार आंना गाराया हामाखै आंनि गारायावबो बिनानै हो गोख्रैनो आंनि गारायावबो बिनानै हरबाय लोगो लोगो अखानायैनिफ्रायनो आंनि गाराया ख्रेब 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 राननानै सप्तानै जाबायबो बिनि उनाव आङो दा लासै लासै आङो माखासे खामानिखौ मावबाय जाय खामानिया गायनाय फुनाय नङामोनबा गायनाय फुनायखौ आङो सासे न'खराव थांदावनानै लासै लासै मावफाहैबाय सानाय मिजौनायफोरखौ आं गोसारथोंसै होननानै थांबाय अब्ला लासै लासै रोदाफ्राथ' गोबां बख्रबो नालाय बे रोदाफ्रा दा गोजान जालांबाय सानायफ्रा बारा गोबाव जायाखै आङो दायो अपारेशन खालामजानानै मास मोननैल' जादों अब्लाबो आं आंनि माखासे मावनो गोनां गायनाय फुनायखौ आङो लासै लासैनो रायजोफोरजों ओंखारनानै मावनानै लानो हाजोबबाय बेनिखायनो आङो आइमाराखौ हामबाय होयो आरो दाबो बे गाराया माने सम सम ज्रिद ज्रिद मोनो नालाय आरो बिनिख्रुइ बांसिन आंनि टेस्टिमनि होनायजोंनो आरो थाल्लायै आङो बे बेमारनिफ्राय सोखाजानायखौ मोनगोन होननानै आङो आसा आरो भरसा खालामबावो आरो जेब्लायबो बेबायदिनो जोङो इसोरनि अननायखौ मोननानै गुबुनफ्रा जोंखौ गोबांथार नेवसिदों सामफ्रामबो रिट्रिकआव थाङो सामफ्रामबो जों दैमालुनाव थाङो माथो हनै बेमारानो सोखाजानायखौ मोना सोखाजानायखौल' जोङो नागिरो नामा जिउनि थाखाय जोङो नागिरा नामा आङो बिदि होननानै आङो बुङोबो बुंग्राया बुंबाय थाथों आंखौ माब्लाबाबो इसोरनि लामानिफ्राय आवगायनायनिफ्राय माब्लाबाबो उनफिन होनो हाया होनना आङो मैयाबो सासे मानसिनि सिगाङाव बुंदों जाय सुबुंफ्रा मोखां मोखाङावनो जोंखौ लाजि फोनाङो ओंखायनो आंनि न'खर आंनि जिउखौ आंसो मिथियो बेबायदि होननानै अब्ला दिनै आङो फुङावहाय गथ'फोरखौ फोजादों बे समाव फिसाजो गिदिरा होनदों ओइ मामा आंनि BA कमप्लिट जानायनिबो आंनि थाखायबो नोङो गथाय होनबाय आं नोंसिनि फरायनायनि नोंसिनि गासैनि थाखायनो आङो न'खरनि थाखायनो बेसे दुखु सैयो नोंसोरबोथ' हायोना थांखिफोरखौ लिरना हरनो नोंसोर मानो थांखिखौ लिरना हरा होननानै आं बुंदों आरो होमबा बिसोरो बुंदों बिमा बिबानो जाखायो बिमा बिबाल' जाया नोंसोरबो बिनांगौ नोंसोरबोथ' हाबायना रोंबाय राबाय होननानै आङो बुङो आरोना माब्लाबा माब्लाबा बिसोरबो बिराद फैजानो बायो खालि रिट्रिकआव थाङो खालि आर'जआव थाङो बिसोर बुजिया नालाय बिदि होनगोन आरोना दा बिदि आंनि आर'जजोंनो दा सिगाङावबो जेरैहाय बेबायदि 9 मास बेबायदि थांखि लानायाव गोबांथार जाबोदोंमोन जाय फिसा हौवाया आंनिया
माने गारायफोरजों मोदोम गंसे उदैयाव जानाया सिगां बे 9 दिननि नबिनाजोंनो सोखाजानायखौ मोनदोंमोन। दाबो थिग बेबायदिनो आंबो आंनि बे गाराय राननो रोङैयाबो दा थांनाय मासनि बिनायनि गेजेरजोंनो आंनि गारायफ्रा ख्रेब ख्रेब रानलायनायजों मावनो हानायखाय आङो रोजा रोजा हामबाय होयो। गोबां मानसिफ्रा आंखौ गिदों, मावनो नाङा आगै, मावनो नाङा आफि, बेबायदि होनै होनै मैयाबो आंखौ होनदों थाइसेबो फैसा गैया जोङो गारि भारा फैनो ना, ओरैबायदि सम जायो। होमबाबो आङो लासै लासै मावहैनानै जोङो दिनै गारि भारा एसे मोननानै फैबाय। मानो होनबा बेफोरबायदियाव जोंहा गोबां खस्थ' जाखायो। जों गैजा रोङै मानसिफ्रा जेरैबाबो इसोरखौ होसोनांगौ। जोङो थाखा फैसायाल' देरसिन नङा, गावनि संसार जानायखौल' जोङो देरसिन खालामनो नाङा। जायफोर जोंनि बिब' बिनानावफ्रा बेफोरबायदि समस्यायाव दङ नोंथांमोनहाबो नाजादो। बेबायदिनो जोङो खौसेथिनि आर'जआ गोबां गिदिर। जोंनि हारसिं न'आव बिनायनि आर'जआ आलाग जायो। आरो बेबायदि जोङो मानसि बुरजानि बिनाया जोंनो इसोरा होखाथारो। मानोना दाबि, बियो जोंनि दाबि जायो। जों थांखि लानानै जाया बिगोन, बेखौनो इसोरा जोंनो सानसेबाबो होखायो। दा आङो बारा गोबाव बुंलिया, आङो नांगौबा देनां नबिनाया फुरा जाबा आरो बुंबावनोसै। दिनै एसेनोसै आंनि बे टेस्टिमनि होनाय। जिसुआ बाख्नाय जाथों, आइ मारिया बाख्नाय जाथों।